Aduh, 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 tuद्राय माबा थुदो साजोबथारबायलै तुद्राय साजोबथारबायलै माबा थुदो थोद र' बुरबेक मोनसिगोन हिनजावफोरजोंनो बुजालायनाय लासिंसिं थै आंबा थैखासिगौमोनलै गोरना सेथिना लाना हारसिंनो जाम्बा जाम्बालै नोंबो बुरबेकआलाय देनां हिनजावसो बुजाबाय थागोन नामाब्रा जाम्बायालाय हिनजाव बुजागोनलै बियो जाम्बाया दानो बेलेग सिख्लाफोरनो बुजायोबा हिनजावथ' बुजानो बुजाखो नोङो जाम्बासोलै नोङो आंबाथ' जोनो हागौमोनलै आदा बुफिनलायदोंमोन आखाइखौ हमथारब्रा आइदि आखाइखौ मस्रायना होबावदोसो आइदोलै बोरै जोखो आइदो देन्जार साखायलै सिख्लाफोर जोनाया दिनैसो मिथिबाय आइदि बुरबेक दासो मिन्थिद' आरो अखा खोरोमबा साबाय थायोनो बुरबेक मिन्थिगौ नोङो अखा खोरोमबा साजाबाय थागोन नोङो जाम्बा है मानो बुजानांगौ नोङो मार गोरोन्थि मावबायलै नोङो बुरबेक बेनिखायनो जोंबायदि जानांगौ जाम्बा नुवाखै जोंहा बेसे बडि दं सिख्लाफ्रा जोंखौ बुनो खाथियाव फैनो हानाय दमानो गैखाया मिथिबाय गिखायोनो बडिफोरखौ नुबानो जाम्बा मार जाम्बालै बे बांबुला गांगै दाउलाया एख' गैया बडिबो बानायनो रोङा जाम्बालै जागोनलै नोंजों एबार ओंखार जाम्बा जोंदो जिमाव आदै न'लै एबार आंबो जिम लामारसिगोन मार गिदिर बडि बानायगोन आंबो साला सौख्लाबजोबगोनलै एबार र' साला आंबोथ'ल' गोरनायल' आदैलै सार गोख्रै फाहामथारदोलै आदै सार गोख्रै फाहामदो आदै हाथारालै आं सार धोरज'नि फिथाइया होदों हामगोन टेनसन लाना नोङो हामगोन बरिया फाहामखागोन आं टेनसन लानाङा नोङो दसे धोरज' हमथ'नाय नोङो र' हामगोन ओमफ्राय जानायालाय माबोरैथो जाया बिदि इदिनोलै सार जालाबायबायलै बोरैबा सोंबाय थानाङालै माबालै सार हिनजाव खावनो थांनानै बुना हरजादों सामब्रामा दुस्थ'द्रायना मा हिनजाव खावनो थांदों बा बेथ' जोबोद गिदिर बाथ्रालै बारा दुस्थ' जानाङालै थै थेबगाङाबो जानला मेला होनबाय थांलै इनिफ्राय लावथिखौलाय हगारदोंलाय जाबा थै बेखौनो थेनानैनो होबोनायालाय आङो थां बेखौ लानानै फै बिनिफ्राय बेखौ आंनि रुमसे लानानै थां नोंसोरो खानैजों हमनानै मिथिबाय मा सार बेखौ हमना लांनांगौ ओइ जागोन सार दे लायनोसै आं लिंनानै सासेखौ गोख्रोङै लिंनानै हमनानै लांदो पेसेन्टआ जोबोद सिरियास जाबाय मिथिबाय अके सार अके जागोन सार जागोनलै देहाखौ माबायदि मोनखो आबौ दा साननैसोथ' एसे मोजांखौनो मोनदों दाख्लै नायफैनायनिफ्राय गुजुनायफोराबो खमायदों एसे मोजाङानो मोनदों र' एसे स्रांनो दाख्लै फैनायनिफ्राय पिलफोरखौ मोजाङै जाजोब दे नङाबा मोजां मोननाय नङा एसे पिलफोरखौ जाखांनायनि उनाव आरो मोजां मोनबावगोन दे नोङो बिनिसायबो जागासिनो र' एसे मोजां मोनलांगासिनो मोजां मोनथारगोन बादि मोनदो जाजोबनायनि उनाव जागासिनो थिननाय बादिनो दे बिदिरा आबौ बिदिनो मोजाङै जाबाय थाबानो जाबाय आयु मा एसे साफा सिख्लालै बेलाय आयु नार्सफ्राबो इमान साफा थायो नालाय मिन्थिथारालां दिनैसो हस्पिटालाव फैनानै मिन्थिथारबाय आं बिदिबाथ' फैनो थांलां आयु आंबो लोमजाबाय थानांसिगोनलै सोरबा सिख्लाफ्रा आंखौबो जोना फैबा हामगौमोनलै बांबुलाखौ जोनाय बायदि सोरबा सिख्लाफ्रा आंखौबो जोनानै बिदिनो गोरा खेंख्रा खालामना दोननायबा हामगौमोनलै नार्सफोरजों नायजाबाय थागौमोनलां साला
हौवा डाक्टरफोरजों नायजाथारामोनलां खालि नार्सफोरजोंल' नायजागौमोनलां ओइ लावथाय सुवाद साला लिंहरदों डाक्टरा थांनांगौनो थुदो साला मानोबा लिंहरलायखो बिखौ लाना थांनांगौनो बांबुलाखौ होद मानोब्रा थाङा एथ' आराम नार्स सिख्लाफोर नुनायाव थै थाङा माथो आं ए सुवादालाय साला बांबुलाखौ डाक्टरनाव लाबोदोंना जों नार्स सिख्ला नायनो फैदोंमोन बुंनाय जाम्बा साला खिथु सुग्रा होदो थांनो होगोन नोंखौ दानो मिथिबाय ओमफ्राय खेलाखौ सिनायगोन गोमाबा सोरनि दाय जागोन जों सानैसो फरिनांगोन बांबुलाय लायखायाखै ओरैनोबाबो मिथिबाय खेलाया गोमागोनथ' थोद बरबे साला बे दुनियाव खेला गोमानाय नुदों नोंलाय बेयावलाय जाम्बा हस्पिटालावलाय बेखौ नों मा हाथाय बाजार सानखो नामा हस्पिटालखौ जाम्बा खेला गोमानाय थुदो माबा होद गोमाबाय आं दाय थुदो हेल' लोगोफोर आं नोंथांमोननि बयनिबो अनजाथाव फावदुर नोंथांमोना दासिमबो जोंनि बे टप बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे जों गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनो मोनो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर